हेलो रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। सप्तासेनिफ्रायनो आंनियावहाय ओरैबायदि मेसेज सफैनानै दं बे मेसेजखौ आङो नोंथांमोननो दिनै खिन्थाहरनो गोसो जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो बुजिनो मोनगोन। माने बे मेसेजआनो जादों जाहैबाय मुम्बाइ, बेंगलर, केराला बायदि बायदियाव चेन्नाइ थाग्रा आइजोफोरनि माने कमप्लेन बियो गुबुन हारिजों लाइन लानाय। आङो गिबियावनो आङो बेखौ बुंग्रोनो गोसो जायो। सासे मानसिया आंनावहाय ओरैबायदि कमेन्ट हरदों, ओइ जाम्बा नोंनि गस्लायानो बे गांसेल' नामा, खालि बेखौल' गानो, गैयाब्ला आंनाव लांफै। ओरैबायदि कमेन्ट फैयोना, बे कमेन्टखौ आं नोंथांमोननो श' खालामदों। नामबो मेनसन खालामनो गोसो गैया आङो। नोंथाङा हायोब्ला हरब्लानो जाबाय। आंनो एकाउन्ट नाम्बार होदों स्क्रिनावहाय, सोनानै हरब्लानो जाबाय। आं बायनानै गानगोन नोंथांनि फैसाजों गस्लाखौ गानथारगोन आं आरो गाननानै देखायथारगोन। आंनावथ' गैखायानो, नोंथांमोना जा नुदों बेल'खा। आंनियावहाय बेफोरबायदि जाब जाब गस्ला बायनो थाखाय थाखानि मालदार नङा आं सासे गोरिबसो, मिथिबायना? नोंथांमोनानो नोंथांमोननि मेगनजों नुगासिनो दं। आं समाव खामानिबो मावो, भिडिअबो खालामो। आं बेफोरबायदि एभेलेबेल गस्ला लंपेन्ट जुथा बायनानै गाननो हानाय आंनियाव गोहो गैया। आङो नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंनो खोन्थायो। अब्लाबो नोंथांमोना आंखौ मानो इनसाल्ट खालामबाय थायो, मानो जाज खालामबाय थायो? आं खोन्थाबाय थायो नोंथांमोननोहाय। आरो नोंथांनियाव दम दङब्ला हर, आङो एकाउन्ट नाम्बार श' खालामदों, सोनानै हर। नोंथांनि मुं नोंथांनि एड्रेस लिरनानै हर, मेनसन खालामगोन आं भिडिअनि गेजेरजों। बिथाङा आंनो अननानै हरदों होननानै गाज्रि गोसोयै खालामनो नाङालै, जाज खालामनोब्ला, मिथिबाय? आं दा माबायदि मबाइल सालायनानै थागासिनो दङ नोंथांमोना मिथिगौ। रावजोंबो लिडारफोरनियाव बिब्लाबो एसे गरसे गरनै बिब्लाबो हरजाबायाखै। गोरों गोरा कन्ट्रेक्टारफोरनाव बिब्लाबो हरजाबायाखै गरसे गरनैखौनो। आंसो मिथिगौ मा खस्थ'यै सोलायनानै दङ। ना मबाइल गंसे बायनो हादों, ना केमेरा गंसे बायनो हादों। नोंथांमोननि देखायनि आं माबायदि मबाइलजों आङो आंनि मबाइला मा जाखो नै, ओरै फोसिलानो गलांजोबसै नै। माबायदि मबाइलजों आङो सोलिना दङ नै, नायनो हागोन नोंथांमोना। बे मबाइलजोंनो आं भिडिअ खालाम गिदिंबायगासिनो दङ। जेब्लायबो खालि बे सासे मानसियाल' दै जाज खालामबाय थायो बे मानसिया। नाथाय बिथाङाबो इउटुब सालायो जानो हागौ, गावनि नाम मेनसन खालामजानो लुबैदों, माने देरनायनि थाखाय। नाथाय आं बुङा, हरनो हाया, बियो गोहो गैया आंनोहाय गस्ला गाननो थाखाय थाखा हरनो गोहो गैया। हायोब्ला मबाइलबो बायना हरबाव, नै एथ' मालदार ना, मबाइलबो बायना हरनो गैला आंना, जिलां फालां जाजोब्बाय नै। एसेबां मालदार थारला, हर। गोरिबफोरनो हरनायाव माथो लस जानो, बोरसो मोनगोन। हरना, नाजावो आङो। एकाउन्ट नाम्बारावथ' आं अलरेडिनो होखाबाय, सोनानै हर। आं उमुगलै होननानै बुंहर। गुगोल पेआव QR क'डबो होदों आङो। गोहो गैया नोंनाव हरनो, गोहो दंब्ला हर। खुगाल' नोंबायदि मानसिया। जाबावलासो नै सिक्रिमानो। नोंथांमोननो देखायनानै बोरैबासो जाबावबाय स्क्रिनानो नै। माजोंबा भिडिअ खालामबावदाने सेसखा। नोंथांमोननि दिन्थिनायनि माबायावनो बोरैबा जाबाय। गिबियावनो आं बेंगलरखौ लाग्रोनोसै। बेंगलराव थाग्रा मोनसे घरि कम्पानियाव मावग्रा आइजोफोर दं, माने सिख्लाफोर। सोरबाया फिसाय गारना फैनाय, सोरबाया फिसायखौ न'आव दोननानै फैनाय, बेफोरबायदि मानसि माने घरि कम्पानियाव मावो जाहैदों। ओमफ्राय दा गुबुन हारिनि सेंग्राफोरजों ओरैबायदि लाइन लायो जाहैदों। आं नामफोरखौ मेनसन खालामथ'ला, नाथाय नामफोरबो दङ, जायगानि एड्रेसफोरबो दङ। बेफोरखौ आं मेनसन खालामथ'ला। थोंजोङैहाय आङो बुंनानैल' होसिगोन, जाहाथे बिथांमोना सोलायो। हरना गुरना रायलायनायनि बायदिसिना भिडिअ रेकर्ड दंलाबायो दै। आं भिडिअफोरखौहाय श' खालामला। हौवाफोरजों रायलायबाय थानायनि, सानैजों लोगो हमलायनानै थाबायनाय, आखाइ हमलायनानै थाबायनाय, बेफोरबायदि भिडिअबो दंलाबायो बिसोरनिया। नाथाय आं भिडिअफोरखौ होथ'ला, जाहाथे बिथांमोना सुद्रायो। सोरबा सोरबाया हौवाखौ दोननानै फैदों न'आवहाय, ओमफ्राय बेयावहाय मा खालामफैदों, आद्दा मारिफैदों आरो गुबुन हारिनि हौवाजों। ओमफ्राय सोरबायाथ' गारथायनानै खारबोखाबाय। बे घरि कम्पानियावनो दङ जाहैदों। 11 जन दं बिसोरो। 11 जननि गेजेरावहाय 7 जनानो लोगो लायो गुबुन हारिनि हौवाजों। ओमफ्राय नेक्स्टआव दङ जाहैबाय मुम्बाइ, माबा गाइखेर कम्पानियाव मावग्रा, ना कम्पानियाव मावग्रानो माबा कम्पानिनि सिङावहाय मेसिन खना खना थाखोमालायनानै बायदिसिना आखाइनि फावथिना एक्टिं खालामलायबाय थायोनो हौवाफोरजोंहाय, गुबुन हारिनि हौवाफोरजोंहाय। बिदिनो बिराद कमप्लेन सफैगासिनो दं आरो।
ओमफ्राय आं बानायनो बासैदि भिडिअखौहाय ओमफ्राय सोरबा सोरबा थोनहरबाय थायो एसे बुंना हो एसे बुंना हो थोनहरबाय थायो ओमफ्राय माथो उफाय ओमफ्राय आरो मोनसे स्टेटआव दङ जोंनि बर' हिन्जावफ्रानो बिसोरबो गुबुन हारिनि हौवाफोरजों ओरैनो आथोन गेलेयो ओरैनो सेहेराफ्रा लाजालायले होननानैहाय आंनियाव मेसेज सफैनानै दङ दा बे थांबाय ओमफ्राय आरो गुबुन मोनसे दंबावलाय मोनसे जोंनि बर'आनो बियो मोनसे बादाम कम्पानि ना मा कम्पानियाव मावोनो बिसिनाथ' फटकबो दं माबाबो भिडिअबो दं बिसिनाबो माने भिडिअ कल खालामलायनानैहाय मानसिफोरनोहाय खुदुमलायनानै देखायहरो बायदि बायदि फावथिना खालामनानै देखायहरो ओमफ्राय बिदिनो नायजायै गाज्रि फटकफोर दंलाबायो हरलाबायो गावसिनिफोरखौनो माबायदि मानसिथाय बबेनि जाखो आंबोथ' सिनाया दा बिदि मोनलागासिनो बेयावनो थायो बिसोरो कर्नाटक स्टेटआवनो थायो बबेबा बादाम कम्पानि ना कम्पानि होननानैहाय एसे मिथिज्रिदों आङो नंगौ नङा बेयो रियेल नङा नाथाय आङो एसे मिथिज्रिदों बिसिनि आखुथायनि सायावहाय नाथाय आखुथाय खालामनाया बिसिनिया रियेल आं नोंथांमोनहाय खोनासंहोनि दै र' नोंथांमोना खोनासं आं भिडिअखौ दिन्थिनो हानाय नङा खोनासंहोगोनल' आं नोंथांमोननोहाय माबायदि आखुथाय खालामो बिसोरो र' आं ब्लुटुथ सोदोंनो खुनुरोखोमसो जाफिनखाबाय मबाइला गुफुरसो नुजाजोब्बायमोन 4 मिनिटनि भिडिअ दं बिसिनिया माबायदि देखायलायहरनो नै गावसिनि खुदुमलायनाय मा खालामलायनाय भिडिअ कलिंआवहाय आं भिडिअखौ नोंथांमोननो श' खालामनो हानाय नङा मा जाखो ओरैबायदि लाजिनो रोङै मानसिफोर दङ मिथिबायना दैखराव बारसोमो बिदि नुबावो आरोखि गावसिनिखौ नुनानैहाय दैखराव बारसोमनानै थैनांगौनो फाग्ला मानसिफोर हिन्जावा दानहरदो होनगासिनो दङ बे भिडिअ कलिं हरजाग्राफोरखौहाय हौवानि मोखांखौ नुबाय नै उल्थासो दिन्थिहरनानैहाय भिडिअ कलिं खालामनानै दिन्थिहरनानैहाय बैसोरखौसो दैखराव बारसोमनो थिनहरबावखायो आरोखि ओरैबायदि गपस भाइरेल खालामनानै गिदों भाइरेल खालामनानै गिदों जायनि आखलखौ जों मिथिजोबनाय जायनि आखला जोंनि आखलनि गुदि आरो गियाना आखलनि गुदि गोमादों आखलानो आं बियो मा जादों बेखौ नायगोन बेसेबां पावारफुल जादों बियो बेसेबां फार जादों बेखौ नायनानै आं नुगोन आं सासे इन्जिनियार एफा लेथ्रा मानसि बिसोरो ओमफ्राय माबायदि दिन्थिलाय हरनो हायो आरो मोनसे दंबावो 2 मिनिटनि दिन्थिनायसो नामा दा सैमाफोरखौलाय ओमफ्राय आं फार्स्टआव ससे दिन्थिग्रोदों दा दहाय नोंथांमोननोहाय बे भिडिअआनो नैबे लोंनानैसो दंखायो हौवाया हनै फेनायखा
मानसिफ्रा दुनिया हौवाबानो दुनिया मा लाब जाखो बेयो नै दाबो दं नै आयना जोंखौ बेसेबां बुखागोन नोङो नायजोबनांगौ फंसेयाव थालांनो गावजोंनानै सोना हरनांगौ बिदि गैलाबा जौ बथलानो जौ खाबनानै लागासिनो दं नै हौवा हिन्जाव असे नङा बिसोरो खोनानाय बायदिला आङो माथो बेफोरखौलाय माथो दिन्थिबाय थाबावनो आं भिडिअखौ नोंथांमोननो शो खालामनो हानाय होनबा दिन्थिगौमोन सालाफ्राखौहाय फटकखौथ' शो खालामखागोन आङो सैमाफोरखौ साला ओंखायनो आङो बुङो जोंनि बर'आव होबथानाय गैयाब्ला फिल्मानो ओंखारसिगौ ओरैबायदि मानदावला मानदावलि जाजोब्बाय मानसिफ्रा बुंनानै फोजोबहाला आरो होथ बेफोरबायदि गाव गावनि पार्सनेलफोरखौलाय मानो शेयार खालामनांगौ मानो मालायनो दिन्थिहरनांगौनि गोनांथि दा रेकर्ड खालामना लाखिजाबाय हनै मोजां जाबाय वाट्सएपफ्रावबो गिदिंबायगासिनो दं खोमा आंथ' नुसनाखै आङोहाय सासे मानसियासो हरदों बेखौहाय जाय गाव खालामजादों बे मानसियानो आंनो डाइरेक्ट हरदों बेखौहाय आं मुंफोरखौ मेनसन खालामला ओमफ्राय बिसोरो कर्नाटक स्टेटआवनो थायो आरो बिसोरो हौवा हिन्जाव असेबो नङा दालाय आङो माथो बुंनो हाबावनो रायजो राजा नोंथांमोनानो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरदो नोंथांमोनानो गासैबो मेलेमजिबि बुजिना गोजाखा जोंलाय बेखौ रायबाय थानोबो बेखारसो बेनिखायनो आङो दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव हायोला शेयार खालाम नोंथांमोननि लोगोफोरनो मानोना जोङो नोंथांमोनखौहाय खनले खावलायबाय थानाय जायो नोंथांमोननि अननाय आरो सापर्ट मोनोब्ला जोङो भिडिअ बानायबाय थानो गोहो आरो बोलो मोनो बिनि थाखायनो आरो गोजोनथोंसै बयनिसिमबो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय जै बर' हारिनि आरो बिसोरखौ मा खालामनांगौ नोंथांमोना फोरमायहर कमेन्ट बक्सआव